हेलो एभ्रिवान खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आं गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसेबाव बरायहरलायनाय जाबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङै दङ होननानै आंबो मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्रायहाय जोङो बोराय बुरै सानैबो दिनैहाय सालाकाटियाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर मानो होनबा बोरायनिहा एसे फिसा प्रब्लेम जागासिनो आरोना लोगोफोर मानो होनबा माने एकाउन्टनिफ्रायहाय माने बेलेन्सआ ट्रेन्सफार जालांगासिनो आरोना लोगोफोर बेखौ माया मा खालामदों बेखौहाय जों मोनथियाखै आरोना लोगोफोर ओंखायनो जोंहाय थांनो नागिरदों आरोना लोगोफोर थांबाय थादोनि लोगोफोर बिदिब्ला जा बुरिरि गानखाबाय आङो लोगोफोर थांबाय थानोसै लामा भिडिअ खालामलांबाय थाला लोगोफोर दावराव दावसि जायो डाइरेक्टलि थांसै आरोना बेंकआव ओमफ्राय बोरायाहाय रागा जोंगोन दा आंखौ मा होनो लोगोफोर बोराया आंखौ मिथिबाय साइस गैया फाइस गैया भिडिअ खालामबाय थायो होनो लोगोफोर दा रागा जोंगोन बे थांबाय थानोसै लोगोफोर डाइरेक्ट बेंकआव लोगो मोनहैनोसै आरोना आरो आसा खालामनाय थाबाय नोंथांमोननि बयनिसिमबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानैहा लोगोफोर आरो नायनानै मोजां मोनोबा लाइक आरो कमेन्ट खालामबानो जाबाय दे लोगोफोर नायलांबाय थादो आंजों लोगोसे आंनि भिडिअखौबो सालायबाय गारि सालायबाय नै बोराया आंना लोगोफोर पार्लाराव हाबोनो बियो एसे गारि सालायबाय टाउनाव सोरबा सिनायोबा भाराखौ 10 थाखा बारा होबानो जाबाय दे लोगोफोर पाइलटसो आंना बोराया पाइलट खानाय दारि लावजोब्बाय पार्लाराव थांनो एसे फैबाय जोङो बेंकआव लोगोफोर फैदो बेसेबां दे 4,000 मा जाबायना 43 नै आसोला एल'गासिनो लोगोफोर गैया नामा जाखो टेक्निक कार्ड गगोनदां र' आं न'आव थांनानै रायलायबाय थानोसै लोगोफोर दाबो रायलायथ'ला आरोना गैया लोगोफोर खामानियानो जायासै जों फैफिननांबायसो आरोना लोगोफोर आं बुंदोंमोन ना लोगोफोर मा होनो बोरायनाहाय एकाउन्टनिफ्राय एमाउन्टआ माइनास जालांगासिनो होननानैहा बेखौहाय माया दानदों माया मादों मिथिया आरोना लोगोफोर ओंखायनो माने जोङो सानदोंमोन जे एकाउन्टनिफ्राय बख'नानैहा माने पस्ट अफिसाव मोनसे एकाउन्ट खुलिनानैहाय डिप'जिट खालामनानै दोननो होननानै ओमफ्राय गैया लोगोफोर जायासै पस्ट अफिसनि सारा बहाबा सुथि लादों नामा होनो न'आवहाय ओंखायनो माने जायासै आरोना लोगोफोर सानफ्रोमबो नङा आगोलावबो खेबसे दाननानै लांखांबाय लोगोफोर 50,000निबो बारा दाननानै आरो लांबाय आरोना लोगोफोर ओंखायनो माने आरो दाखालिबावबो लांबावबाय 10,000नि बारा माने जोङो बिदि दोनबाय थायोबा जानाय नङा साननानैहाय माने बेनिफ्राय उइद्र' खालामनानैहाय डाइरेक्ट पस्ट अफिसावहाय दोननो सानदोंमोन आरोना लोगोफोर नाथाय दिनै बेबो जायासै आरोना लोगोफोर खामानि जायासै नालाय ओमफ्राय जेबो लायासैबो जेरावबो थाङासैबो आरोना लोगोफोर जों डाइरेक्टलि न'आवनो फैबाय आरोना लोगोफोर दा दसे जिरायनांसिगोन आरोखि ना मेंबाय आङो मेङो ओमफ्राय दसे रेस्ट लानोसै ओमफ्राय दाहाय नोंथांमोनजोंहाय दाहाय रायलायफिनसै लोगोफोर दसे रेस्ट लानोसै आङो लोगोफोर आंनि आंगो लोगोफोर आङोहाय नै बेलासिबाबो मैगं थाइगं जेबो गैया ओमफ्रायहाय आङो बाजाराव थांब्रबनो नागिरबाय आरोना लोगोफोर आरो नै कारेन्टबो गैया लोगोफोर जोंना मैयाहाय एक्सिडेन्ट जानानैहाय कारेन्ट खुन्थिया बायनानै दङ आरोना लोगोफोर मबाइलाबो चार्ज गैया सुइच अफ जाहांबाय लोगोफोर ओंखायनो आरो जों दा नै दखान थांनो देलायगासिनो लोगोफोर आं ओंखायनो सानबाय दे लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबथ'नो सानबाय लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअआव साननानै आसा खालामनाय थाबाय लोगोफोर मोनाबाय आं दखानाव थांसै आरोना लोगोफोर आं मबाइलखौ लांफानो मोननाय नङा मानो होनबा चार्जआव होना गालांनांगोन आं लोगोफोर दे नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय बाय